सोरबा बायनो नामा 500 थाखानि आच्छा आजिखालि माने बेफोरबायदि बुस्थुआबो फानजानाय जाबाय आरो लोगोसे फेसबुकआव आजिखालि बेफोरखौ बायलाय फानलाय खालामो आं दिनैसो मिथिथारदोंलै आदै आरे सलेबाय सिगाङाव मानो खोन्थायाखै नोंलाय से डरो भोसड़ी वालों भगवान से डरो कुछ अच्छा करो लाइफ में तो बरायबाय तो गिबि गिबियाव नोंथांमोननो गोजोन मोनाबिलिनि बयनिसिमबो गोजोन हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आरो लोगोसेनो दिनै बे गोदान भिडिअ'आव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायनानै आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय सिबिनाय मोजां मोननाय बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय रायजोफोर तो नोंथांमोना माखासे मिथिखाबाय टाइटेल आरो थाम्बनेलखौ नायनानै तो जोंनियाव एबा आंनियाव गोबां आंनि आदै जानाय मादै जानाय बिथांमोना गोबां कमप्लेन हरदों तो माखासे फेसबुक एबा फेक एकाउन्ट आरो भाइरेल फट' बिथांमोननि सायावनो जों सावरायगोन आरो लोगोसेयैनो जों मालाबा नोंथांमोना मिथिखागौ दा हेन्देल मारिनायनिफ्राय पेडेल मारिनायसिम जों बाथ्रा रायलायो तो बेनिखायनो नोंथांमोना खोमायाव हेडफन होननायखौ सोनानै लाग्रोखा तो मा बुंबावनो तो नोंथांमोना नायदो हनै सोरबा बायनो नामा 500 थाखानि बे बचुरिके जों नायब्लानो दानिया मिथिखायो बियो सोरनिबा सेंग्रानि खामानि तो ओरैबायदि जागोन जों रिजनखौ नागिरबा एबा जाहोनखौ नागिरबा बियो मानि थाखाय जादों तो सिम्पलि फेक एकाउन्ट बानायगोन सोरबा सेंग्राया आरो सोरबा सिख्लाखौ माने आइ लाभ इउ बुंहरगोन आं नोंखौ मोजां मोनो होनहरगोन ओमफ्राय माने तो बिथांजों माने माबा मोनसे ब्रेकआप जाबाय मोजां मोना एबा सिख्लाया रिप्लाय होआखै माने बिनि थाखायनो बेखौ बेफोरबायदि खालामदों आरो बे नोंथांमोना लाजिनाय दंना गैया बेफोरबायदि खालामनो सासे मानसिखौ बेयो नोंथांनि बिब'जों समान बिनानावजों समान तो आरो नोंथांमोना दिनै नोजोर होब्ला नुनो मोनगोन जे गुबुन हारियाथ' जोंनि बर' सिख्लाफोरखौ मोजां नोजोरजों नायखाया नङा होमबा तो आरो जों बर' सेंग्रा जानानै सासे बर' सेंग्राया जुदि बर' सिख्लाखौ एबा गावनि बिनानाव गावनि बिब' गावनि लोगो बायदि सासे सुबुंफोरखौ बेखौ रेसपेक्ट खालामनो रोङाबा जोंनि बर' आइजोफ्रा बहा सेफ दङ देलाय बबेयाव सेफ जागोन जुदि जोंनि बर' सेंग्राफ्रानो बर' सिख्लाखौ मोजां नोजोरजों नायनो हायाब्ला मोजां नोजोरजों नायाब्ला बे बचुरी के कुछ तो शर्म करो ऐसे टेक्निकली तो आरो लोगोसेनो गोबां जोंनि आंनि लोगोफोर आरो गासै जोंनि माबायाव वाट्सएपआव जायफोर कन्टेक्ट खालामो बिथांमोना माखासे सिख्लाफ्रा बुंदों तो बेफोरबायदिनो माने लाभ लेटार हरो एबा प्रप'ज खालामो नाथाय माखासे सिख्लाफ्रा अलरेडि रिलेसनाव थायो नाथाय बेफोरो माने एक्सेप्ट खालामालासिनो न' बेफोरबायदि होनो नाथाय बेफोरबो मा खालामो थांनानै बिथांनि एकाउन्ट एबा कमेन्टआव बुङो सेकेन्ड हेन्ड माल गाज्रि रेन्डि बायदिसिना बुङो जोंनि माखासे बर' सेंग्राफ्रानो एबा बिथांमोनानो बर' सिख्लाखौ बे नोंथाङानो सानदो दे तो नोंथांनि जेबो थंखौनो मिथिया सासे सिख्लाया तो नोंनि जेबो मिथियानो नोंखौ सिनायानो अब्ला नोंथांखौ बोरै बिथाङा मोजां मोननो हागोन एसे सानग्रो तो आं माखासे स्क्रिनशटफोरखौ नोंथांमोननो देखायनो सानला तो बिनिखायनो जायफोर बेफोरबायदि खामानिखौ मावगासिनो दिनै बर' जानानै बर' सिख्लाखौ बेफोरबायदि गाज्रि एसामेस हरनाय गाज्रि बाथ्रा बुंग्रा अननानै सोलाय नङाब्ला आंबो सावरायफिननो गोनां जागोन बे बाथ्राखौ तो बिनिखायनो जायफोर बिथांमोना बेफोरबायदि तो नोंथांमोना सोलायथार मानि थाखाय होननानै बुंब्ला दे साप'ज नोंथाङानो सिख्ला जानायमोन अब्ला नोंथाङा सासे रिलेसन एबा सासे सेंग्राजों मोजां मोननानै दंखायोमोन अब्ला नोंथांखौ सोरबा नोंथाङा प्रप'ज खालामबा नोंथाङा एक्सेप्ट खालामगोन ना तो आरो बेफोरावबो उनाव गन्डगल जाखागोन माथो तो नोंथांमोना एसे साननो नाजादे रायजोफोर तो आं सानो बर' जानानै बर' आइजोफोरखौबो फ्रिदम नांगौ एबा उदांस्रि नांगौ गावनि गोसो बायदि थानो थाखाय तो आं बे टपिकखौ एसेयावनो फोजोबबाय तो दानिया जोङो सानै साथामसो एसे मंगल ग्रहनि मानसिफोरनि मुंखौ नोंथांमोननो खोन्थानो नागिरदों माने बिथांमोनाबो फेक एकाउन्टआनो तो नोंथांमोना नायना लादो तो आरो सोरनिबाबो थानो हागौ तो नोंथांमोना कन्टेक्ट खालाम आरो बिथांमोनखौ एसे लिगेल एक्सन खालामनो थाखाय थियारि जा तो बिथांमोननि नामखौथ' बिमा बिफाया दोनखायाखै बिदियै तो माने बिथांमोना गावनो दोनना लानाय माने नाम नागिरबाबो मोनाखै नालाय आच्छा बिदिबो नाम थायो रायजोफोर आं दिनैसो नुदोंलै तो आरो माखासेया बुंगोन जों दिनै फेक एकाउन्ट बानायदों होननानै तो नोंथांमोना सिङाव थांनानै नायै तो जिथिया माला क्रिएट खालामदोंमोन नोंथांमोना नुनो हागोन फेसबुकाव अके तो मा फाग्ला जादों बिथांमोना बिदि नाम लानानै मा खालामनो नागिरदों साला बैथालाफ्रालाय आच्छा बिसोरो माने फेसबुक एकाउन्टखौ माने जोंनि सिनायथिनि थाखाय जोङो खुलियो माबा मोनसे मिथिनो थाखाय खुलियो माबा मोनसे निउस मिडियाफोर मिथिनो थाखाय खुलियो जोङो माबा मोनसे मोजां बाथ्रा खुलिनो नाथाय बिथांमोना माबा जुमाय लोंनानै 10 थाखा 20 थाखानि निसा लानानैसो फेसबुक एकाउन्टखौ खुलियो नामा सैमाफ्रालाय मालायखौल' बदनाम खालामनो लुबैयो नामा नोंसोरो माने मालायनि मोजां नायनो हामारा नोंसोरो हरि बाबा माथो मानिबासो फाग्लिनो ना मानो बिदि जाबाय फाग्लिनो
एसे बोर मारनायलै बिसोरो 10 थाखा 20 थाखानि जुमाय लोंनानैसो माने फेसबुक एकाउन्ट खुलियो थ' नोजोर हो जेसेबां हायो एसेबां शेयार खालाम बे भिडिअखौ माने सोरबा सासे मोजां सुबुङाबो माने बेफोराव माने बेफोरनि फट'खौ लागायनानै दोननो हागौ थ' नोंथांमोना अननानै केयार खालाम आरो जेसेबां हायो एक्सन खालामनो नाजा आरे भाई नोंना दे मिथिदों नोंना देरबाय नालाय मानसिया देरबाय नालाय एसेथ' बेफोरबायदि बुस्थुआबो लावबोगोन देरबोगोन बेखौ जों मिथिदोंब्रा नाथाय मा नोंथाङा गान्जा सोबना फैखो ना माखो बेफोरबायदि नाम लानानै मा देखायनो नागिरदों दे थ' नोंथांमोना मा देखायनो नागिरमारदों आंनो खोन्थालाय सोरबा हायोब्ला सोरबा खुलिग्रा दंब्ला आंजों कन्टेक्ट खालामलाय थ' आं मिथिनो लुबैमारदों नोंथांमोना मा बेफोरबायदि खालामनानै मा देखायनो नागिरदों थ' बेफोर नामखौ लानानै मा खालामनो नागिरदों सोरजोंबानो मा SMS गेलेनो हायो ना सोरजोंबा फ्रेन्ड रिकुवेस्ट खालामनो हायो नोंथांमोना आंनो खोन्थालाय थ' जेनेरेलि जों मानि थाखाय फेसबुक एकाउन्टखौ खुलियो माने जों फेसबुक एकाउन्टखौ खुलियो जेनेरेलि जों माबा मोनसे सिनायथि होनो एबा जोंखौ सिनायहोनो थाखाय आरो माखासे फटकफोरखौ जों माने माखासे मेमराइज एबा गोसोखांनाय एबा उनाव गोसोखांब्ला नायनो थाखाय जों आपल'ड खालामनानै दोनो एबा माखासे रंजानाय समखौ जों बेयाव आपल'ड खालामनानै दोनो नाथाय बिथांमोननि नामानो बिदिब्ला बिथांमोना मा देखायनो नागिरमारदों देलाय इसोरखौ मोनबाना साफा थुखरायमारनांगोन रायजोफोर माने आमायसोआलाय माने गावनावल' दङ सानखो ना आमायसोआलाय मंगल ग्रहनिफ्राय फैनायखाय माने गावना गिदिर गोलाव मोनथारदों नामा ओंखायनो बेफोरबायदि नाम लानानै बेखौथ' माने आं सिनायनाय मोनथारदों माने मानसिखौ खिन्थु मोजांबो सिनायाखै ओमफ्राय नङा बिथांमोना माने फेसबुक एकाउन्ट खुलिनायनि सिगां बिथांमोना गान्जाखौ एसे सोबनानै लामारखाथारो नामाब्रा आं बुजिनो मोनाखै माने बिथांमोना मा खालामनो नागिरदों उन जेनेरेसननि थाखाय आरो गावसिनि उन्दै गथ'फोरनि थाखाय मा खालामलांनो नागिरदों जेबो बुजि मोनाखै बिसोरखौ आरे भाई नोंथाङा बेफोरबायदि खालामनो लुबैदोंबा ना नों खालामनो लुबैदों हाबा जायो यार हाबा जानानै बेसेबां खालामो बेसेबां उन्दुयो बेसेबां खालामनो गोसो खालामबाय था थ' नोंथांमोना बेफोरबायदि नाम लानानै जोंनि बर' हारिखौ मा खालामनो नागिरदों आरो उन्दै गथ'फोरखौ मा खालामनो नागिरदों थारैनो बुजिमाराखै अननानै आंनो खोन्थामारनो हागोन नामा बिथांमोनखौ मोनोब्लाना आं बै बानलु गिदिर जाद थायोना गोमोन खिथुआव फुनै बाब्राब होथारगौमोन आं थ' नोंथांमोना नोजोर होदोलाय गोजौसिना रोजा आच्छा बेबो माने रोजा थायो गोबा थायो आच्छाला बदमासनि जाद साला सुवाद लाजिनाय गैया ने मानसिफ्रा बेफोरबायदि नाम लानो आरो नायदोलाय गाहायनिखौ रायजोफोर मोनसे वालपेपार गैयैखौ थ' सोलाग्रा आच्छा आं बे मोनसेखौथ' बुंनो हानाय नङा थ' बेखौ बुंनाय लोगो सोरबा बुंगोन गुन्दा सोरबा बुंगोन दाउला थ' बेनिखायनो आं बुङा थ' नोंथांमोना नायदो आच्छा माने बेफोरबो ओंखारबायना सोलाग्राबो ओंखारबाय आच्छा आं दिनैसो बुजिबाय थ' माने बिथांमोना एसे गान्जा सोबना फैखायो नङाबा माबा मोनसे जुमाय गिसि 10-20नि लोंनानै फैखाथारो बिसोरो साला सैमाफ्रा थ' दिनैनि भिडिअखौ आं एसेयावनो फोजोबबाय थ' नोंथांमोननिसिम आं बेखौनो खावलायहरनो नागिरो माखासे सिख्लाफोरनिसिम मानि थाखाय होनबा सिख्लाफोरनिफ्राय बांसिन भाइरेल जायोना थ' बेनिखायनो नोंथांमोना गावनि प्राइभेट सेक्टर बेफोरखौ अनलाइननि गेजेरजों शेयार खालामनो नाङा मानि थाखाय होननानै बुंब्ला दिनै नोंनि मोजां मोननाया दान्दिसेल' जानो हागौ एबा दिनै दं गाबोन गैया दान्दिसेनि थाखायल' जानो हागौ नाथाय गाबोन समफोर गारलायगोन बिदिनो नांलायगोन बेफोरबायदि भाइरेल खालामोबा नाथाय नोंनि गासै जिउआनो दंस' जागोन आरो लोगोसेनो जायफोर बिथांमोना माने जेबो दाय गैया जेबो गैया बेफोर सिख्लाफोरखौ माखासेफ्रा गाज्रि बाथ्रा बुङो गाज्रि राव बुङो माने गावखौ मोजां मोनैनि थाखाय नाय सेंग्रा मोनसे खोथाखौ आं बेखौ क्लियार जेराव सासे सिख्लाया माने नोंथांखौ मिथियानो नोंथाङा बबेनि मा खामानि मावो बबेयाव थायो अब्ला नोंथांखौ मोजां मोनगोन बोरै आरो नोंथाङाबो सानद्रा यार थ' नोंथांमोना जुलि जानायाथ' जेबो नङा भाई जुलि जानायालाय मा खोथा नै दिनै बोना लाबोबाय दिनैनो हाबा जाफैबाय जुलि जानायालाय दानो जानानै थांगोन नाथाय नोंथाङा दे अराय जिउ जोबजासिम बेजोंनो संसार जागोन थ' नोंथांमोनालाय बेफोरखौ मानो अनलाइनाव नागिरदों एसे मोजाङै नागिरना बायमोन स' आंनिफ्राय दिनैनि भिडिअ एसेनो थांबाय थ' आरो लोगोसेनो जायफोर फेक एकाउन्ट बानायगोन प्लिज नोंथांमोना बानायनाङा यार बेफोरबायदि गाज्रि रावजों मानो फेक एकाउन्ट बानायो नोंसोरलाय
थ' मानगोनां रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानावमोन थ' दिनैनि भिडिअखौ आं एसेयावनो फोजोबबाय नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार खालामनो थाखाय दाबाव आरो लोगोसे गोदानै फैदोंब्ला नोंथांमोना साबस्क्राइब खालाम थ' फैगौ भिडिअआथ' फेस स्केम जागोन ना थ' बिनिखायनो मोजां भिडिअ फैगासिनो थ' नोंथांमोना नेथ'बाय थादो थ' फैगौ भिडिअ नोंथांमोनखौ लोगो मोनगोन होननानै मिजिंथिनाय थाबाय बाय बाय